लाबोगोन आरो बिनि गेजेरजों बर' हारियाव गामियारि ओनसोलाव रुरेल एरियायाव जोंनि थाखोमानानै थानाय जोंहा जि इनबर्न क्वालिटि दङ जोंहा जि मोनसे फिजिकेल स्ट्रेंथ आरो एनार्जि दङ जोंनि जि स्किल बेखौ राइट डाइरेक्सनाव लांनानै उन्दै उन्दै जोंनि फंबायफोरनि केरियारखौ गेलेनायजों दाफुंनायनि मोनसे उद्देश्य जोंहा दङ आरो बे थांखिखौनो लानानै आनसलिकआ डिस्ट्रिक्ट लेभेलनि कम्पिटिशनाव गेलेगोन जिल्ला लेभेलनिफ्राय जाय चेम्पियन जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा सेप्टेम्बर दानाव सारा आसाम नाङै डिस्ट्रिक्टफोरनि स्टेट लेभेल कम्पिटिशन खुंगोन आरो बे स्टेट लेभेल कम्पिटिशननि उनाव आसाम फुटबल एसोसिएशनजों जोङो सावरायदों बिथांमोननि आन्डाराव एफिलिएशन लानानै आसाम लेभेलनि जि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जायो जोंनिफ्रायबो टीम बाहागो लानानै जोङो नाजागोन जे आसामनि स्टेटनि आन्डाराव चेम्पियन खालामनानै नेशनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय मोनसे परिबेस जोङो लाबोनो हाथों आरो बिनि थाखायनो जोङो हाबा मावगासिनो दङ दिनै जोङो नुदों जे बर' हारियाव जोंनि ओनसोलाव गोबां माखासे नेगेटिभ गोबां माखासे गाज्रि आबहावा थासारि ड्राग्स जौ जुवा बायदिसिना थासारिखौ जों नुनो मोनदों जायनि गेजेरजों जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बे ड्राग्स आरो बायदिसिना थासारिनि थाखाय दिनै समाज आरो न'खरा बायफ्लेनाय धंस जानाय बेफोर थासारिखौ जों नुनो मोनदों गेलेनायनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोननि एनार्जिखौ जुदि जों मोजाङै इनभेस्ट खालामनो हायोब्ला जायफोर नेगेटिभ बेड एलिमेन्ट्सफोर दङ समाज बेरेखा हाबाफारि दङ ड्राग्स बायदिसिना नोङो मबाइल बाइक स्कुटि सालायनाय जिखिनि जोंनियाव माखासे एक्सिडेन्टफोर जायो माखासे गाज्रि आबहावा थासारिफोर क्रिएट जादों बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव दोननानै बिथांमोननि जिउ दानाय बिथांमोनखौ केरियार दानाय आरो जिउआव बिथांमोनखौ पार्मानेन्टलि गायसनना होनो हानायनि मोनसे थासारिखौ जोङो दावगाहोनो हागोन होननानै जों सानदों थांनाय बोसोराव जेब्ला बिटिआर सरकारा ISPL 6 सिटेल खुंदोंमोन बिनि उनाव सन्तोष ट्रफी खुंदों आरो जोङो मिथिदों जे 5 तारिखआव एसियानि मोनसे प्रिमियार गोजामसिन मोनसे कम्पिटिशन दुरां काप जानो थांगासिनो दङ बे समाव थांनाय बोसोराव आसामनि टिभि चेनेलाव निउज मिडियायाव मोनसे निउज ओंखारदों आरो बे जाबाय बर'फोरा ब्राजिलियान बायदि जुदि सारा इन्डियायाव माने भारत माने पृथिबियाव जुदि जों नायो ब्राजिलियानफोरा बा ब्राजिल हादरा फुटबल गेलेनायनि बेलायाव बिसोरो माने वर्ल्ड रेंकिं नम्बर 1 जानानै दङ आरो बेबायदि गुन थानाय बेबायदि फिटनेस थानाय बेबायदि स्किल थानाय बर'फोरनियावबो थाखोमानानै थानाय गुन दङ जायनि थाखाय बिनुद दाबलामोन बायदि जोंनि गेजेराव इन्टारनेशनेल फेम गोनां बै समावनो दिनैनि थासारियाथ' आलादा जाय समाव इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन जाय समाव बेबायदि मटिभेशन गैयामोन जाय समाव बेबायदि मोनसे परिबेस गैयामोन सोमावसारनायनि थासारि बायदिसिना थासारि नाथाय बिनुद दाबला बिथाङा इन्टारनेशनेल लेभेलाव बिथाङा सासे मोजां गेलेगिरि हिसाबै गायसननो हादों दिनै जोंनि गेजेराव हलिचरन नार्जारी दुर्गा बर' बिथांमोननि मुंखौ जों लायो नेशनेल लेभेलाव सुनील सेट्टीमोननि मुंखौ जों लायो आरो क'क्राझार जिल्लानिफ्राय सासे जाखांफुनाय आइजो गेलेगिरि अपुर्णा नार्जारीया दिनै गावनि नाजानायजों गावनि मटिभेशनजों दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय दिनै बिथाङा हाबाफारि मावगासिनो दङ आरो गेलेगासिनोबो दङ दा गोलाव बाथ्रा बुङाबासिनो आं मोनसेल' बाथ्राखौ बुंनो सानदों जे जोंनि ओनसोलनि गासै आइ आफा जोंनि गार्जेन बिमा बिफाया गेलेहोनायनि बिथिङाव लेखा फरायनायनि बिथिङाव गासैबो बिथिङाव जोंनि गथ' गथायफोरखौ मोजाङै जोथोन लानांगोन मोजाङै बाहागो लानांगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआर शान्ति सुक्तिनि उनाव जि मोनसे गोजोन शान्तिनि परिबेस जि मोनसे गोजोन आरो थासारिखौ जों मोनबाय बे थासारिखौ लानानै लेखा फरायनाय सोलोंथाइ लानाय जोंनि गेजेराव आबाद मावनाय फालांगि मावनाय गेलेनाय दामनाय देनाय मोसानाय राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायनि गासैबो बिथिंखौ गेवलांसार होनानै बड'फानि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ बिश्वनि दरबाराव गेरेमसा माहारि गायसननाय बे हाबाफारिखौ जों मोजाङै मावफुंनांगोन दा बेखायनो आङो गोलाव खालामनो सानाखै साफ्रोमबो गेलेगिरियानो गावबा गावनि टेलेन्ट दङ आरो मैया आं उदालगुरि जिल्लायाव नायदों जे गोबां जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरि बिथांमोना मैयानि फाइनाल गेमाव बेस्ट अफ द बेस्ट पारफरमेन्स होदों
बाक्सा जिल्लायाव फाइनाल गेम जानानै थांबाय जोंनि बोसोनगिरि बिथाङा दङमोन बिथाङा आंनो खिथादों जे बिराद मोजां मोजां जोंनि जाखांफुनाय लाइमोन माने गथ'फोरा गावनि पारफरमेन्सखौ दिन्थिफुंदों दा बेखायनो जोङो सावरायबाय थादों NRL नि गेजेरजों NRL आरो माने भाइसां भुटियानि एकाडेमिजों मोनसे टाइ आप जादों आरो बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलाव बिटिआरआव मोननै फिडार इनस्टिट्यूट फुटबल एकाडेमिनि क'क्राझार आरो बाक्सायाव आरम्भ खालामनो थाखाय थांखि लादों आरो बे बाथ्राखौ लानानै जों सावरायबाय थादों दा बेखायनो आङो गोलाव बाथ्रा बुङालासेनो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनि जि मोनसे वान आफ्टार एनादार फुटबलनि बेलायाव स्पर्ट्सनि बेलायाव विश्व दरबाराव भारतनि सावगारियाव जायगा आवग्रिनायनि मोनसे एजेन्डा लानानै हाबा मावदों ISPL कम्पिटिशन सन्तोष ट्रफी आरो दिनै दुरान्ड काप आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों नेशनेल स्टेडियाम बायदिसिना जिखिनि इनस्टिट्यूट जों मोनदों बेखौ गायसननानै मजबुत इनफ्रास्ट्राक्चारनि गेजेरजों मोनसे टार्गेट लानानै हाबा मावोब्ला बर' हारिया আমার অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আমি একেলগে এই খেল ধেমালি ফুটবল স্পৰ্টছৰ ক্ষেত্ৰত আমি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ আমি ইয়াত সম্ভৱ আমি এইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব পাৰিম আৰু এই খেলৰ যি প্ৰাংগণ এইটো শান্তি সম্প্ৰীতি মিলাপ্ৰীতিৰ এটা প্ৰাংগণ হয় সকলো জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আহি উপভোগ কৰিছে আৰু ইয়াৰ যোগেদি সমাজত এটা শান্তি সম্প্ৰীতি মিলাপ্ৰীতি ভাতৃত্ববোধ আমাৰ মাজত যি ভাই ককাইৰ এটা সম্বন্ধ এই অঞ্চলত শান্তিৰ যি বাতাবৰণ ইয়াত যে সকলো দিশ এতিয়া সম্ভৱ এটা সময়ত অশান্তি এটা সময়ত বিভিন্ন ঘাত প্ৰতিঘাত সংঘাতৰ যি পৰিৱেশ আছিল সেইটো এতিয়া নাইকিয়া হৈ পেলাই শান্তিৰ এটা পৰিৱেশত বিটিআৰত সকলো দিশত আমি সম্ভৱ কৰিব পৰা এটা পৰিৱেশ যে আহিছে নিশ্চয় এইটো আজিৰ সকলো জাতীয় দল সংগঠন নেতৃবৃন্দ সরকার তথা সকলরে রাইজর প্রচেষ্টাত বাস্তব মুখত সম্ভব হয়েছে বলে মই দৃঢ় বিশ্বাসী আর এইখিনি কথা কৈ সকলকে মোর আন্তরিক শুভেচ্ছা আর ধন্যবাদ জানাই দুই দল বনরগাঁও আর জমদুয়ারর দুইটা দলর ক্যাপ্টেন মেনেজার আর প্লেয়ারক মোর আন্তরিক শুভেচ্ছা জানাই আমি ভাল খেল এটা উপভোগ কৰিম বুলি আশা কৰি পেলাই মোৰ চমু বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ আৰু খেলখন মুকলি কৰা বুলি মই ঘোষণা কৰিছোঁ आङो मोननैबो टीमनो गोसो गोरबोनि हामलायनाय आरो मोजां बेयाव बिथांमोना गेलेनाय दिन्थिफुंगोन बेखौ हास्थायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आरो बे फाइनाल गेमखौ आं बेखेवनानै होबाय गोजोन्थों थेंक इउ दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय 13 बोसोर बैसोनि